खुलुमबाय बयनिसिमबो आंनि चेनेलनि नायगिरिफोरनिसिम। बर' हारिया जोबथा आरो देरहासारनाय दावहाखौ सोरजों नांनो गोनां दं होननानै फोरमायदों। रन्जन सारनि बा डियार नाब्लानि गोसो गोरबोनिफ्राय गावनि केदारफोरनि सिगाङाव फोरमायनानै दोननाय बर' हारिया गावनि दिदोमै गसंनानै थानो आरो गावनि मोनथायखौ मोननो थाखाय देरसिन बयनिफ्राय दावहा नांनो गोनां सोरजों, बेखौनो आं दिनै आंनि चेनेलजों रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो भिडिअखौ बानायनो गोनां जाबाय। गिबियावनो आं बुंनो सानो बर' हारिनि जि थांनानै थानाय आरो जि जारिमिनखौ मोननो थाखाय जोंखौ सोबख'नाय नासयनायनिफ्राय उदां जानो थाखाय देरहासारनाय दावहा आरो गिलु बालुंस' हायै दावहाया सोरजों, बर' हारिनि जा जारिमिनखौ आरो गावनि मोनथायखौ मोननो थाखाय जोबथा दावहाया सोरजों, बेखौनो बे गावनि सोद्रोमाफोरनो बर' रायजो राजा साफा सानैनो फोरमायनानै होदोंमोन बै समाव। नाथाय जोंनि आफादनि जायफोर मावथिफ्रा सोरबाया दिनैसिमबो गोसोआव दं खोमा आरो सोरबाया बावबायबो खोमा, आरो आंनिफ्राय साबसिन सोरबाफोर सारनि बुंनायाव दिनै गोसोआव दिदोमै गोसोआव दोनदोंब्ला बेखौ जाहाथे बर' रायजो राजानो सम आरो बोथोरजों मिलायोबा सोरनिबा बा गावनि इउटुब खुलिनानै रायजो राजानि सिगाङाव फोरमायना होयो होननानै आं मिजिंथियो। बै समनि नारा नाथा जोंखौ जाय मानसिया गोरोबनानै जोंखौ गावसोरनि खाथियावनो थाफानानै जोंखौ दिनै आसाम सरकारा गावनिनो थागिबि, बे हानिनो सासे थागिबि होननानै जोंखौ सायावल' बुंफ्लाबाय थाग्रा, सिङाव दन्दर खुरग्रा जोंखौ दिसपुर सरकारनि जायफ्रा गादबदों, बिसोरनि राव फान्दायनायावनो गुबुन गुबुन फिसा फिसौ हारिफ्रा बर' हारिजों थेर फाथिनो बै समाव आवगायदोंमोन। बे आवगायनाय टाइमाव बा आवगायनाय समफ्राव बर' हारिनि जायफोर दिनै एनडिएफबि होननानै बुङो जायखौ, बिसोरनि जि आगान सुरनाय, जि आगान थाबायनाय, बिसोरनि गोख्रों थाबायनायखौ नुनानै गुबुन गुबुन माहारियारिफ्रा बा गुबुन गुबुन सुबुंफ्रा बर' हारिनि जायफोर दिदोमै रायजो जानायफोरखौ एग्लुंग्रा हारिफ्रा बर'फोरनि रायजो जानायाव गुलाय गुजाय खालायनो थाखाय जि थेर फाथिदोंमोन, बे थेर फाथिनाया एनडिएफबिनि लामा थाबायनायाव बा एनडिएफबिनि आगान सुरनायाव दिनै बे जाफुंसारनो हायाखै गुबुन हारिनि नोजोराव। नाथाय एनडिएफबिखौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों फोजोबस्रांनो हानायजों लोगोसे एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो केडारफोरखौ फानजारियाव दोननो हानानै सरकारनि देरहासारनाय मोनसे गोग्गोमै सरकारनि मोनसे जोंखौ जाय गादबग्रा बिसोरनि रंजालु आरो देरहासारनाय महरखौ जों दिनै नुसारदों। बे नुसारनायाव जों दिनै नुबाय गले गले बर'फोरखौ बा ट्राइबेल हारिखौ दिदोमै न'खर खुंबाय थानाय समफ्राव आरो जायफोर दिनै सरकारखौ सालायदों बिथांमोनखौ खाख्रबनानै बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजाय गावजों गाव थेर बेथेर खालामनो थाखाय दिनै हाबाफारि माखासे सिंजों सिं खामानि मावगासिनो दं, बेखौ बयबो नुदों। बे नुनायनि गेजेरजों बर' हारिनि जायफोर दिनै फरायसाफोर आरो जायफोर मेलेमजिबिफ्रा दिनै नुसारदों, बे नुसारनायाव बर' हारिया खौसेयैनो जाफिननांसिगोन आरो खौसेयैनो माथो होफिननांसिगोन होननानै दिनै फरायसाफ्रा दिनै एसेबाबो माथो होनायखौ जों नुफिनदों। आरो थाबैनो बर' हारिया गावनि आरो गावनि मोनथायखौ मोननो थाखाय खौसेखौ जानानै रन्जन सारनि बुंनाय जि राव बेफोर दिनै जानो थांगासिनो दं। जोंखौ जाय हारिया दिनै गादबनानै दोनदों बिथांमोनजों जों थेर फाथिफिननांगोन आरो जों दिनै जोबथा आरो देरहासारनाय मोनसे हस्रिख्रावनाय लामा गाथेनाय जों फिनै बयबो लैहोर लैहोर ओंखारफिननांगौखौ दिनै नुसारनानै जों दिनै नुसारगासिनो दं। सैथो रन्जन दैमारि सारनि बुंनाय रावफ्रा
हारिनि मोनथायखौ मोननो थाखाय आरो जोंनि मोनथायखौ बा जोंनि गसंनानै थानो थाखाय जोंनि हा हुनि जों दिनै बिनि थागिबिबाबो जोंनि गासिबो पावारखौ सालायनो थाखाय जोंनि माखासे पावारखौ जों मोननो थाखाय जोंनि दिनै देरसिन दावहायानो जायाखै आरो बे मोनथायखौ मोननो थाखाय देरसिन दावहायानो जाहैबाय जायखौ होनना बुंनो दिनै आसामाव आसामिसफोर बेखौनो होनदों आसामिसफोरजों जों जोबथा दावहाखौ नांनो हाबासो जोंनि बर' हारिनि जि मोनथाय आरो जोंनि पावारखौ जों मोनगोन होननानै फोथायनानै दोनदों रन्जन सारनि गोसो गोरबोआव। नाथाय बेफोरखौ दिनै नारा नाथा दिनै गावनि माखासे रोंगौथिजों दिनै थेर फाथिबाय थानायावनो जेलनिफ्राय उदां जायाखै। बे जेलनि उदां जायै सोंनाय फिननायाव माखासे सरकारनि सोंनाय फिननायाव बिथाङा दिनै जेननो रोङाखै। बे जेननो रोङैनि थाखायनो दिनै फानजारिनिफ्राय उदां जायाखै होननानै जों दिनै बयबो गनायनानै लानो हायो। नाथाय बर' हारिनि बै समनि जाथायफोरखौ नायोब्ला जेब्ला सावथाल बांगाल गन्दगलाव बर' रायजो राजाया जायफ्रा दिनै सावथाल आरो बांगाल गन्दगलखौ मोनदोंमोन बिथांमोनहा दिनै बुंनो हायो आरो नुदों मेगनजों। हाग्रा बंग्रा खना खनला थानायफोराव गुबुन गुबुन गामिनिफ्राय थांनानै जेरै इसोरखौ फालियो बेबायदिनो एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौबो बरायनो गोनां आरो खावलायहैनो गोनां जादों। रायजो राजानि खावलायनाय आरो बुंनाय आरो हांख्रायनायाव गावनि थै आरो जिउखौ हारिया देरसिन होननानै दिनै सावथाल आरो बांगाल गन्दगलाव नारा नाथा गावनि बिमा बिफानि अननाय गावनि गोगोमखौ लानानै जुजिनो गोनां जादों। सोरबाया मुंख्लं जानो गोनां जादों। सावथाल बांगाल गन्दगल समाव बर'फोरनि माखासे थानो हायै खना खनला दिनै खारनो गोनां जानायाव बर' रायजो राजाफ्रा खना खनला एनडिएफबिफ्रा थाखुमानानै थानाय समफ्राव रायजोफ्रा खना खनला नागिरनानै खावलायहैनो गोनां जादों आरो हांख्रायहैनो गोनां जादों। बे हांख्रायनायाव एनडिएफबिफ्रा रायजोनिफ्राय देरसिन जानो हाया होननानै रायजोनि खावलायनायाव बे गन्दगलाव हाबसननानै गावनि आगोमा जिउखौ गावनि बिमा बिफानि अननाय आरो गावनि आगोमा जिउखौ मुंख्लं जानो गोनां जादों। बिथांमोननि नाजानायावनो बैफोर सुथुरफ्रा गोमानो गोनां जादों आरो बैफोर सुथुरफोरनिफ्राय बर' हारिया दिनै उदां जानानै बे बर' हारिनि मोनसे गेरेमसा महराव थांनानै दं। बे थांनानै थानाय समाव माखासे पावारखौ आरो माखासे मोनथायखौ मोननो थाखाय दिनै गासिबो उदां पावारखौ मोनाखै आरो लोगोसे दिनै जायफ्रा बेफोरखौ सौसिबोदोंमोन बिथांमोना सौसिबोनाय बे जेंनानिफ्राय दिनै सरकारनि राव फान्दायनायाव हारिनि दिनै गेजेरनिफ्राय दिनै जानाय लोंनाय उन्दुनाय सुख गैयै जेलाव दिनै फानजारियाव थानो गोनां बायध्यता जादों। बिनि थाखायनो बर' हारिनि गेजेराव रन्जन सारनि बुंनाय रावफोरखौ सैथो सानोब्ला बयबो खौसे जानानै माथोखौ होफिननांगोन आरो आगान सुरनांगोन आरो बर' हारिया खौसे आगान सुराब्ला फानजारियाव थानाय बिथांमोनहा रन्जन दैमारि सारमोनहा उदां जानायनि लामाखौ जों नुहुराखै। जेब्ला बर' हारिया बैफोर एनडिएफबिनि जि हेफाजाब बर' रायजो राजानि खैफोद आफोदाव जि माथो होदोंमोन जि आगान सुरदोंमोन बेफोरखौ अनसायनानै बेफोरखौ गोसोखांनानै एनडिएफबिफ्रा नारा नाथा हारिनि गेजेराव गावनि जिउफोरखौ आगोमा जिउखौ सुथुरनि नोजोराव नारा नाथा आगान सुरनो थेर फाथिनो गोनां बायध्यता जादोंमोन। बेफोरखौ गोसोखांनानै बर' रायजो राजाफ्रा बर' हारिया जि दिनै नाख्रेबबोजादों दिनै सिलाइनि गुलिजों नाख्रेबनो हायाब्लाबो माखासे दिनै राजनितिकनि आन्दो दिनै बर' हारिखौ फोजोबनायनि लामायावसो दिनै नुहुरदों। बे नुहुरनायनि बेलायावनो खौसे जानानै
बर' हारिया आगान सुरफिननांगौखौ नुनानै दिनै आरो बर' हारिया खौसे जायाब्ला जायफ्रा बर' हारिनि गेजेराव सौसिनानै देरहासार बिटिआर एकर्डनि देरहासारखौ बर' रायजोनि गेजेराव मोनसे समायना बिटिआर आगान दिन्थिदोंमोन। नाथाय दिन्थिगिरिफ्रा दिनै बिथांमोना दिनै हारिनि दिनै खैफोदावसो दिनै सुथुरनि नोजोराव फानजारियाव जोबथेनानै दाउ अमाफोर बायदि दिनै थानो गोनां जादों। बिनि थाखायनो बैफोर समखौ गोसोखांनानै बर' रायजो राजाया जाहाथे एनडिएफबिनि खैफोदाव हेफाजाबखौ आरो खौसे माथो होगोन होननानै आंनिफ्राय आं खावलायहरो आरो बर' रायजो राजाया थारैनो हेफाजाबखौ होमारगोन आरो होसिगोन आरो आगान सुरफिननांगौखौ बयबो सांग्रां जानानै गावनि गोसो गुदुं जानानै हेफाजाबखौ होफिनथारनांगोन आरो आगान सुरनांगोन। बेखौनो मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव आफादफ्रा सोमखारिलायनायखौ ज्राब गारनानै गासैबो खौसेनि बेन्दोंजों खौसेनि माथोजों माथो होफिनथारनांगोन। बेखौनो आंनिफ्राय आं खावलायो। रन्जन सारनि बुंनानै दोननाय बयनिफ्राय देरसिन दावहाया जों दिनै दिन्थिथारनांगोन। बे बयनिफ्राय देरसिन दावहाखौ दिन्थिनो हानायानो जोंनि बर' हारिनि देरहासारनाय आरो बे देरहासारनायखौ जोङो दिन्थिनो हाबासो बर'आ उदां गावनो दिदोमै रायजो खुंथायखौ खुंनो हागोन। बे जोबथा देरहासार दावहाखौ देरसिन बे जानो गोनां आरो बायध'थाया नुहुरखानायजों नुहुरखादों आरो जाखागोन सानसे। बे जोंनि बर' हारिनि जि सोबख'नाय आरो नासयनायखौ बर' हारिया मालाबाबो सहायनानै थानो हानाय, बर' हारिया मालाबाबो सैज्य खालायनो हानाय हारिया बिदि बारे बारे खालायजाबाय थानाय जोंहा दिनै सम गैया। बे उदांखौ जोंहा थाबैनो हानायमानि जोंहा दिनै खौसे हेफाजाब खालायनानै लैहोर लैहोर बयबो जेलाव थाग्राफोरनि थाखाय आरो जेलाव थाग्राफोरनि न' बां न'खरनि गासैखौबो हेफाजाब होनांगौ जोंनि बर' रायजो राजाखौनो आं खावलायो।